नङा समखिदों आं मोसालोख्रा नङा नोंखौ जानो फै सना आंनि खाथियाव फै पापी जुनाद औ आं पापी जुनाद गेम जानायनि आगोल गरनैसो लोंथारनांगौ गेम जानायनि आगोल गरसे लोंथारनांगौ Yes. CID Mr. दैमारिखौनो कल खालामदोंमोन आं. Yes. Thank you. May I come in? Yes. Please take your seat. Thank you. सारा मानोबा लेंहरामोन आंखौ? Mr. सिमां दैमारि, आं नोंनो मोनसे गिलिर बिबान होनो थिरां लादों. बुं सार, I am at your service. Mr. दैमारि, नों गोख्रैनो 37 नं राजालामानि सा नर्थ जन फरेस्ट एरियाखौ इनभेस्टिगेशन खालामनानै बे ओनसोलनि थासारिनि सोमोन्दै आंनो मोनसे गोख्रैनो रिपर्टखौ हो. Thank you, sir. हायनारि मोनजाबाय नङा होमबा नोङो अमृतनि मोजां मोननायनि बिदैखौ इन्सपेक्टर बिग्राय बाबुनि बिनानाव होननानै गावनि मुंखौ लानानै देरगानायनि बान्थाया दहाय आंखौ बिदि दाखालामसै बुथारदो आंखौ बुथारदो एफाबां मानि खास्रि बिस्रि दाखालामसै जमराजनि आखायाव गोग्लैनानै बाहागोनो दिनै मुलुगनि मानसिफ्रा गिग्लुंथारथों दिनै मुलुगनि सिख्लाफ्रा गोजांस्रिवथों जायफोरनि बायदि फोथाय खेबस' फर्ग बाहादुर नैबे सिख्लाखौ नैबे सिख्लाया आजोलाफोरनि गोसो सावग्रा निबासि आंनाव मा गैया जायखौ नोङो सिमां बाबुनाल' नुदों नङा होमबा बेनो अमृतनि बिसनि बिदैया हेल' मिस्टार बिग्राय. सार नों हाबो सार हाबो अन्नानै जिराय सार. मानोबा नांगौबा आंखौथ' लिंहरमोना सार मानो एसेबां खस्थ'? नोंनि थाखाय आं मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों. नैबे नोंनि प्रमोशन लेटार. थेंक इउ सार. थेंक इउ भेरि माच. नों दिनैनिफ्राय इन्सपेक्टर अफ पुलिस. थेंक इउ सार. नों बादि साहस गोनां मस्ट इन्टेलिजेन्ट मस्ट एक्टिभ पुलिस अफिसार थानाया जोंनि डिपार्टमेन्टनि थाखाय गोग्गाथाव. बांद्रायबाय नामा सार? आंनि बाख्नायनाय नङा. नङाब्ला बे प्रमोशना मानि? मिजिंथियो नोङो उननि केरियाराव देरहासार जानो हाबावगोन. आं नाजागोन सार. मा मिसेस दैमारि? जोहोलावा प्रमोशन जानायनि खुसियाव मा जाहोनो? बहा खुसि जानो नुवाखै हनै बुदरसो. दानि बारहावायाव बेथ' जाखागोन. बिसिनि बादिब्ला जेराव जदोंफायनो दामले जबाय थानांगौ सावख्ला बायदिनो. हिन्जाव जाथि मा बुजिनो? नोंसोर हौवाफ्राल'सो खोब बुजिसोगारो. जायसो बुगिदों बिसोरसो बुजिदों. आलेबाले सुलेबाले ज' थां थैनांगौबा सिथ्लायाव सौथुन थैखायो ना नङा? जाबाय दोनथ'दो नोंना. सिआइडि बाबु नोंहालाय मेरिजनि प्रमोशन नांला. नांथ'आलै बाजै. बाजै जाया जाम्बा आब'सो. आजाथारै ना? मा जाथारै? नै नङा होननाया नोंनि लाइजामफोर हरबाय बायथ्राखै? हरदोंमोन दाखालि फैनो होननानै. माब्ला फैगोननो? दाखालिनोथ' सफैनांगौमोन. आं माबा गाज्रि सिमांसो नुदला बायदोंहाय. नङा होननाया माबालायनो गावहालायनो गाननो दख'नायानो गैला. गाबगुलायनाय बिफैबाय बाल. जेरै सानो ओरै जायो.
आंहाबो समानो गैलिया मा सम गैला बेलाय गाबागाव बाहा गाबागाव माबा खौरां लाहै माब्ला ओंखारगोन गाबोननो इमारजेन्सि अर्डार बहा थाहैगोन सरलपारा फरेस्ट बंग्लायाव आंबो गाबोन ओंखारनो सानदोंमोन गुवाहाटि कुटावथ' जुगा थिग नंलिया एसे थाल लानानै दावबाय ओंखारबायबो आफा औ आयै जेरावखि थाङा मोजाङै मोजां सफैदों आफा एबार हारसिंल' फैला आयै नोंनो बिहामजो लाबोफानानैसो फैगोन आङो नोंनाथ' खुगाल'सै खुगाल' नंला आयै जै जाथों आफा खुसि खुसि थाहै थादो आयै दे आंनि जम डेडी डेडी बेनो दे गारसि आयै फिसा आं सोंदों सोर नों बिनि फिननायखौ सोरखौ थांबासो मोनसिगोन नों बिग्रासाव आं सोंदों नों आंनि मा सुजाना दङ बिनि फिननायनि आगान नोंनि बिसि फिसाया बोरै बाब्राब बाब्राब थैयो बेखौ नायनानै लाग्रोदो हाय हाय डेडी डेडी सानस्रि गेटसुं बिग्राय हा नोंसो जिब जायाखै बिदिबा सोलै खालाम जाखो बेलाय हा सोर जाखो प्लिज सोरनि रेखांगिरि प्लिज दसे गसंथ' सानस्रि सानस्रि नै लाइजाम लाइजाम बिग्राय बाबु नोंथाङा मिथिगौ मुलुगा अर जोंबाय दानि मानसिफ्रा मानसि बुथारनायखौ मोस्रोम बुथारनाय बादिसो मोनसै मोजाङै सानै हयै दावबाय खुलुमबाय नोंनि सिनाय मोनै लोगो नोंनि सिनाय मोनै लोगो सार बाव खालामना थिग नंला नंगौ थौ थौ गारिया फिनदो बेनो नोंनि समायखेरा लानाया हानजानि संबिजितखौ हेव खालामा होननानै हुइसियार हुइसियार जेरै दं बाहाय दलरै गसंनानै था नङाब्ला खोनासं दिनैनिफ्राय आं नोंसिनि गोरा आरो आंनि बिथोना बिजितगोरानिफ्राय quite opposite that means उल्था बुं सोर सोरहा आंजों खौखि दं आखाय थिखां नोंसोर देगारसिं नोंबो दे फोथाय फिटसेयाव खारि जां बायदि मोनसे लोब्बा लाखिनो हानाय ना नों मानसि नङा नों जिबौ गांसोम मोदानि सिगांनि मानसिखौ नोङो इनाय फोजोबस्रांबाय देगारसिं नोंबो सानसे समाव आं बायदि थैलांनांगोन बे आरो सोर जालायखौ मानसि नामा
Daddy, नोंनि फन। हेलौ बिग्राय साहब गारांखौ हमनो हाबाय नङा होमबा मा नों मा नांगौ बुंखोना मानो बिग्राय बाबु खोनासं आं जेसेबां दिन थांनानै थागोन एसेबां दिन नों दलरै जनानै थानो दालुबै हेलौ हेलौ सोरनि फनमोन? सोरनि जानो बे हारामजादानि मा नांगौ बिनिलाय? मानो जावले जावले एकदाव हरबाय थादों? मानो खि नांनानै दं बेलाय? बेनोथ' साननो गोनां जानानै फैदों। बेफोरखौ सानहाबबाय थानानै मा जाबावनो? ब्रेकफास्टआ जाना लागोदो न'। माब्रै जानो गोसो जाबावनो सानस्रि फारसेथिं नायल' जाल' सासेल' बिनानाव हाथाय खुनसे जाबाय इउनिभार्सिटिनिफ्राय न'आव फैनो होननानै ओंखारबोनाया लामाफ्रावसो नङा सानथावै बाथ्राखौ दासान निबासिया नोंनिल' बिनानाव नङा बिग्राय आंनिबो बिबोनां आं मिथिगौ सानस्रि निबासनि दुखुआ नोंनावबो खम नङा हेल' इन्सपेक्टर दैमारि हियार yes sir thank you sir okay सानस्रि असे सामनिफ्राय फन फैदों हाइरडआव सानै मानसि गोथै स' गोलैना दंफैयोनो सारा स्पटआव दंहैखायो आं दानो थांथारनांगौ बिग्राय ब्रेकफास्टआ नों जानानै लाग्रोदो सार बिग्राय बे सानै मानसिनि डेड बडिनि बिगोमा सिखाराखिसै नोङो पस्टमर्टेमनि राहा खालामदो आरो चेम्बाराव आंखौ लोगो हम जागोन सार बिथ' निबासिथार नंगौ बियो थारैनो निबासिथार निबासि ओइ निबासि बाह निबासि बाह इसिबां थिफुदलि जाथारबाय नों ओइ मिस्टार नों सोरखौ बुंदों नोंखौ बुङाखै बे नोंनि खर'खौसो बुंदों What nonsense बाह निबासि बाह बेखौनो होनो दावखाया दावराय जानाय बिब्दिनो बर' सिख्लाफ्रा एसे लेखा रोंबानो सानसे साननै टाउन सहराव थाज्रांहैब्लानो गाव गावनि कालचारखौ नेवसिग्रा नाथाय बेखौ मिथिखा दावखाया माब्लाबाबो दावराय जानो हाया आरो दावराया माब्लाबाबो दावखा जानो हाया ओइ मिस्टार रावनि बासखौ सिनाया आरो मिथियाबो आं सायासो आच्छा जार्नालिस्ट सायास्रि नों खरगासिनोथ' थां तेजपुर मेन्टेल हस्पिटालाव खर'खौ फाहामजायो थां आंबो नायगोन मोनसे गाथोननि दै लोंग्रा निबासि सिख्लाया सार खोथा फंसे बुंनो साननानै दंमोन नाथाय दिनैसिम बुंनाय जायाखिसै मा बाथ्रा सार गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फरायहैनाय
आंनि सासे बिनानावा न'आव फैनो होननानै खौरां हरनाया दिनैसिम 12 सान जालांबाय नाथाय दासिमबो गैया इउनिभार्सिटि गार्ल्स हस्टेलावबो गैया रिलेक्स नों बादि पुलिस अफिसारनि गोसोआ एफाग्राब थाब नार्भास जानाया समाया फिसालाखौ लांखारनाय गुवाहाटि र'डआव एटाक खालामनाय फनाव सिगि हरनाय बादिब्ला बिनानावनि न'आव सफैयै जाहोना देगासिनो नङाथ' मेबी बिग्राय आं नोंखौ हाजासे मदद खालामगोन Go ahead your investigation. अके सार नों हरगासिनोथ' थां थां तेजपुर मेन्टेल हस्पिटालाव खर'खौ फाहामजायो थां निबासि नों गावखौनो सायासि होननानै लानाय जाहोना मा सिमां सिमां दरा खेवथ' सिमां मा खालामनो लामायाव आंनि सासे लोगोआ गावसिनाव ब्रा ब्रा हाबलांनो लिंलांनायलाय हाबनानै डेट मथे सफैनाय जायाखिसै नै दाबो आं फैनाय बासा लामा ससेयाव गाज्रि जानानै बेसिम थाबायना फैनायलाय मोनालायबाय बेथ' निबासिथार निबासि निबासि मानो थांखो निबासि
मानोथो गसंबाय थाखो हाबबोदो मानोथो गसंनानै थाबाय थाखो खाथियावनो जिरायग्रा दङ जिराय निबासि सिङाव माथो खालामबाय थाखो गोजाननिफ्राय फैनाय गोलोमदैजों मोदोमा गेसाव मोनामजोब्बाय बेखायनो जि गानस्लायदों आं सिमां हराबो थौबाय खाथियावनो बिसना दङ बेयावनो गोलांथ'दो बिथ' मैया आंखौ निबासि होननानै गोब्राम बायनायसो जानो हागौ निबासि मुंनि सिख्लाखौ गोसो थोनानै मोनैनि जावलिया जाबाय सिबाय फोजाहैनांगौ ना मानांगौ जाखो होमबा फाग्लाबाबो जावलियाबाबोथ' मानसि फोजाहैनांगौ जाबाय ओइ मिस्टार सिखार द ओइ मिस्टार मानोथो थाब फोजायालासिनो थाया निबा ओइ मिस्टार आगोलावनो आं बुंखादोंमोन ना आं रावबो निबासिखौ सिनाया होननानै आं सायास्रिसो जानालि सायास्रि बे हाग्रा ओनसोलनि खौरां बुथुमनो आं बे फरेस्ट बांलाव थाफैदों निबा नों गावखौनो मानो होखोमानो नाजादों मानो बुजिबाय आं नों थारैनो खर' गाज्रिमार भावथिना दाख्लामसै निबा नों मानो सिनायै जाफ्लाखो आं सिमां निबा नोंनि सिमां CID इन्सपेक्टर सिमां खर' गाज्रिखायसो बिफां सायायाव हरफामानि उन्दुलाबायदों बियो माब्रै जाखो आंथ' बेथ' आं निबासिनो होनायथार हाब माबोरैथो हारसिं थाबाय थानांगौ जाखोरा नोंलाय माबार खैनाखौ लायनानै सैमा अरलाय होगारदोना अरलाय होनोथ' हागौ मालाय गोसो थोथ्राब्ला आंखौ हमब्रा आंखौ नोंनि बुद्धिखौ लाजाया बुद्धिजों जाया खायदाजों खालामगोनब्रा आङो मा खायदा नै हायना मुलि हायना मुलि आंखौ हमब्रा माबायदि हिन्जाव बिलाय नोंनाव खारसन होनो हायोआलाय बेखौ होनगोरगौ नोङो बे सुवामि रोङै मा दं निख्लाव थाखासो फाक्का
दानिया नायदो बबे खैना बियो नोंनाव खारस'नैया अनजालिनिबा बुजिस'नो हाला जों सानैनि रुगुं गैयै लैथोनि समान गुवार मोजां मोनलायनायाव मानो गोरोन्थि बुजिलायनाय फैखो नोंगौ थारैनो नों आंखौ मोजां मोनमारा देगार सिंखौसो देगार सिंआबा सोर जालायखो निबासि नों आंखौ मोजां मोनैखायनो आं होनाय नेकलेसखौ गथायफिनबाय बिनिखायनो आंबो आस्थामखौ गथायफिनबाय दर सेराव गुफुर लेखानि फिसा थफ्ला नुगोन खननानै नाय नोंजों मुगैजानाय सिमां निबासि नों मा साननानै आंखौ मोजां मोनामोन दा मानो मुगैफिनखो मा साननानै देगारसिंजों बिहारु खालामखो देगार सिंआबा सोर होमब्ला निबासिखौ देगार सिंआबो गोसो थोयो बिबारा बारसे सिखिरिया मानै निबासिया मालाय माबायदि हिन्जाव सानै सानै गोसो थोग्रा सिमाङा मालाय माब्रै आंखौसो निबासि होननानै गोब्रामबायखो सुगोनां बिफांनि बिबार होनना बादोंमोन आं दै लुना जोथोन लानो नाथाय नोंनि गेवलां मोहिनी नांहोनायाव दिनै हाबजाबाय आं सुजों आंनाबो गोरोन्थि जायाखै होमबा जिबायखौ मिथिया हसिया गालि गोथां होनाया निबासिया मालाय मा इसे अन्थाइ बिखा होमबा सानैजोंनोथ' बहा माब्रै आन्दायलायखो बहा आनज्रायनानै मानो बिदि जावलिया खालामखो बिथांखौ निबासि आं मिथिगौ हाजारखि नों मेगननि गोजान जाया नों आंखौ बावनो हानाय नङा सिमां दरा खेवथ' प्लिज सिमां दरा खेवथ' नोंनो आंखौ मानो नांगौ निबासि सिमां नोंहा मानो आस्थामखौ हरफिननांगौ नेकलेसखौ आं गोसो जानानै गथायफिनाखैमोन ना बोरैबासो जनानै गदों नोंनि
बे आस्थामखौ बोरै मा होननानै गथायबावनो होनबा आंखौथ' निबासि होननानैनो साननानै लाखाथारबाय बियो दा बादियाव गथायबायब्ला निबा होननानै गावसिनि गोजाम आखलखौ बाहायबायब्ला सिमां मा मावनो फैदोंमोन बबे देबोराव नांफैखो सोर निबासि सोर सायास्रि सिनायनो हाबाय दा थिरां खालामद निबासियानो सायानो निबा नंगौना नङा सिमां बोरो नोंनि हान्जाया बोरो सिआइडिगिरिया सासे हिन्जावनि देबोराव नांनानै मानो बावलांजोबखो नों जेनबाय सिमां नों गावखौनो गाव थगायनानै लाबाय नोंनि लोरबाङावनो हान्जाया बायबाय देगारसिं बादि आब्रुथि गैयै उदखारि मानसिजों नों जोख्लायजाबाय सिमां बोरो आइनो बिहामजो लांफानो खोथा होबोनाया नोंथ' हारसिंल' फैफिना होनना बुंबोखादोंमोन लांफादो सोरखौ लांफायो निबासिखौ मोनलाङो ना जार्नालिस्ट सायासिखौ Stop! Stop it! Get out! Get out! खरगो बाहादुर ओए खरगो बाहादुर ओए खरगो बाहादुर बहुत डर लगेको छ के भयो बाबु हामाखौ गिखो आंसो ए आंलाय बेखौ नि भूत माबारि मैदेरजों सौग्रांबाय सान्दोंमोन सार मैदेर फैयोमोन नामा फैथ्राखै सार फैथ्राखै गैयाथ' आच्छा खरगो बाहादुर आंनिया डिउटिया जोब्बाय सारा दानसे थानो हानाखै मोनसे साया नोंना गोरोन्थि जायाखै होनबा फानजारियाव हाबखानाय दाउ मैनाखौ जोबनानै लाखिनो रोङैया गुड मर्निं मिस्टार सिमां गुड मर्निं हारे मेसाया नों सारालाय मिथिखाया होनबा खामानिया आंना थाम्फै दांग्रानि जेराव गेसाव गोफोन गोदै गोबाब मोनामो बेयावनो अके अके एक्सकिउज मी सार हे गसाय बोरै बोरै मोदोम होखो मासेल' नङा माथाम थाम्फै दांग्रा सिगां रादाब बुथुमगिरि बेनि उनाव सिआइडि आरो नैदा पुलिस इन्सपेक्टर थैबाय दाना खरगो बाहादुर मा जाखो नोंलाय जायाखै सार जायाखै मेलेरिया हमदों सार सिमां नों माबोरै एफा गिदिर गोरोन्थि खालामनो हाखो एनाफ मिस्टार बिग्राय नों आंखौ हपलेस सानदों नङा होमबा सिमां खोनासंनायसाय बेखौनो बुंनो सानदों नङा होमबा बियो निबासि नङा सायास्रिसो जार्नालिस्ट सायास्रि सिमां मोजां मोननाया मालाबा मालाबा मेगनखौ आनलेट खालामो आं नोंजों बावनांलायनो फैयाखै आं निबासिनि खौरां लानो फैदों बुजिबाय आं खनले मबाइल लागायबा मोनैखौ रागा जोंनानै अफ खालामनानै दोननो नङा होमबा सैथो बाथ्राया बेनो सिमां दिनैसिमबो निबासिनि जेबो खौरां गैया सार आंहा माबा दाय जादोंब्ला आंखौ निमाहा होदो नोंहा मा दाय थानो सार आं बे बांलानि साफ्रासि खरगो बाहादुर गिनानै दिनैसिम
स्निसाम सुथि लाब्ला दंमोन गिनानै बाथ्राखौ आदसा माखौ गिनानै सार बे पुलिसखौ खरगे बाहादुर आंबो रावखौबो एरेस्ट खालामफैयाखै आंहा नेबासि मुंनि बिनानाव गोमाजानाया दिनैसिम 15 सान जाबाय बेखौसो लोगोखायनो आं सिमोन बाबुनाव खौरां लानो फैदों आं निबासिया थैबाय सार थैबाय औ सार बुथार जाबाय बुथारबाय होननानै नों बोरै मिथिखो आंनि मेगनजों नुदों सार खरग' बाहादुर निबासिखौ सोर बुथारखो फै सार फै बै गोजौ खथायाव बे खथायानो बेनो आंखौ खाख्रबनानै नायगोन निबासिखौ सुथारदों सार